पेट्रोल आरो डिजेल तुये टाबुक केंद्रीय सरकारनि बिसिंतै कलकाता साख्लाइमं नुकजागै तंखा तकरो पेट्रोल आरो डिजेल तुये तकरो तो जतन लामसगो नंनाय तं एटीपी न्यूज आं नंनाय तक अक्साइद्रब्ला बिदिनो पायसक जरा नौ जतन नायतन बागै हायद खाय जादौ पेट्रोल आरो डिजेल तुये जे ताबुकनि कटाल केंद्रीय सरकारनि बिसिंतै साख्लाय जागमानि अंखादे जों ताबुक असुकदिनो रोङै जे माने फेमिनि जों तो अनलिमिटेड माइ फायो माने पाम्पआव थांगांख्लाय जों जेब्रो बुसक लानिमचु ब निजेनि इच्छा मतो पेट्रोल बा डिजेल थाव बतुबुई पाई तुबुई फेमाव बाट ताबुक जे कटाल साख्लाय माने केंद्रीय सरकारनि बिसिंतै अब अंखाचिनि ताबुक प्रत्येक बुरुगनो बा जे कोनो बुरुगनो जदि पाम्पआव थाव लानि थांगांख्लाय लिमिटेड सिस्टेमेटिकली रजाकनाय माने लिमिटेड सिस्टेमेटिकली रजाकसिना हि साख्लाय खाताक्र बा बाहायके साख्लाय माने नुकजाखा प्रत्येकटी बुरुगनो लिमिटेड भावे खाय थाव रजाकनाय ब अलिमिटनि सीमाबद्ध खाय अलिमिटनो क्रस खाय आरो थाव लामिया बा बनो थाव रजागिया अंनाय बा पेट्रोल डिजेल रजागिया अंनाय बाहायके साख्लाय मुताक्र प्रत्येकटा बुरुगनो पेट्रोल बा डिजेल जे कोनो थाव प्रत्येकटा बुरुगनो একটা लिमिट अंखा 200 लिटार एकजन ब्रुग बा 200 लिटार जरा ब थाव लामानाय ए बिनि उपरे ब लामिया अंनाय ताक्र बिनि उपरे अंख्लाय ब आरो थाव माया आबाहायके साख्लाय मं आबाहायके अनाउंसमेंट खालामनानै नुकजाखा केंद्रीय सरकारनि ताक्र पेट्रोल अंथ डिजेल अंथ अबाहायकेनो लिमिटेड भावे खाय रजांना हि साख्लायखा अब अंखा नेनि 90 दिननि बागै ए रूल रंनो फलो माख्लायनाय हि साख्लाय माने नुकजाखा भारत सरकार केंद्रीय सरकारनि बिसिंतै ताक्र तो सिलचर गुवाहाटी एक्सप्रेस मानजाखा 6 जना बांग्लादेशनि ब्रुक बा बांग्लादेशी ताक्र ओ बिसिङाव 6 जन दङ चला आरो 6 जननि बिसिङाव नेनि 1 जना ब्रुइ दङ आरो 2 जना चराइबो लगियो दङ हिए रिपोर्ट अनुसारे खबर मा ताक्र तो बिदिनो पायसा जरा नाय तंनि ताक्र तिनि आं नंनि बासकांग अनेक नांमानि कक साइखनाय अबन बागै अबनो ताबुक सঠিক भावे के तदন্ত बा सঠিক भावे के इनभेस्टिगेशन खाय तंलायदो जत ब्रुग्राव तो अबनो नंनो बासकांग क्लियरलि के साइखनारानि हे फायमाने आं नंनो तक अक्साइद्रब्ला बिदिनो पुरा नायमान बागै जतन हामबाय तिनि भिडिअ आसकनो मालायनो आरो नेक्स्ट भिडिअ जतन खुलुमबा जतन सालगाम एटीपी न्यूज बाय केरनि तमन बागै जतन हामबाय।